दिनै प्रमद बर'आ बे जाथायखौ जानो थाखाय थिनमारदों नामा नंगौ नामा दिनै परिबर्तनाव दिनै बेसेबांबा गोसा सान्दुं गोसायाव आसार सावननि सान्दुङाव जोंखौ ट्रेन जथेनो खावसे खावसे खानाय हहोनानै जोंखौ बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दिनै जोङो दख'ना गांसे गैया प्रमद बर' आरो नोङो गुन्दा बाहिनी खालामनो थाखाय दिनै नोङो मानसि बुनो अर्डारखौ होमारदों नामा बा जुदि नोङो बे अर्डारखौ होआखैबा मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावनांगौ नङाबा जों रायजो राजाया आरो एक्सन लाबावनाय जागोन प्रमद बर'आ दिनै परिबर्तन दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ बिराद माबा खालामदोंमोन दिनै साख्रि होगोन बाख्रि होगोन होननानै दिनै परिबर्तनखौ लाबोदोंमोन इउपिपिएलखौ लाबोदोंमोन बोरो बहा थांखो जेबो गैया दिनै मानसि बुनायनिसो अर्डार होबाय नामा दिनै मानसिखौ बिना दसनि थाखाय हागौ जुनार बायदि बुग्लिनायनि गेजेराव एरेस्ट खालामनायाव दिनै मानो बेखौ एक्सेप्ट खालामाखै मानो दिनैसिम एरेस्ट खालामनो हायाखै नंगौ जों रायजो राजाया फोथायदों प्रमद बर'आ मोनसे आखाइ दङ बे आखाइ दङआव दिनै थाखाबो होबावदों जाहैबाय बे थाखाखौ सोर हरदों जुदिअ प्रमद बर'आ होआखैबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ दिनै प्रमद बर'नि दिनै सरखार सलायनाया बोरै जाखो रावबो रायजो राजाया मोजां मोनला दिनै बिपिएफआव जानानै बियो हागौ जानानै बियो दिनै इउपिपिएलआव थांदों बारलांदों बिपिएफआवबो बियो दावराव खालामदोंमोन हागौ आरो दिनै इउपिपिएलआवबो थांनानै दावराव खालामहैबावबाय चेयारमेनखौ जुदि सेना दा बै बुजानायनि बेलायाव चेयारमेना दिनै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों प्रमद बर'आ जुदि डिसिसन गैयाबा हनै माधव सेत्रिया जुदि डिसिसन गैयाबा बे दिनै चेयारमेना मानो बायनायनि लामा फैखो बेथ' नङा दङ निस्सय प्रमद बर'नि नै माबानि माधव सेत्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ जों बेखौ रायजो राजाया सानदों होनबा दिनै रायजो राजाया इउपिपिएलआव थानांगौना दस्रायाव थांजोबनांगौ इसिबां हाजार हाजार इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा प्रमद बर'आ दिनै कुटनिति खामानि मावनो देशखौ सलायनो मानसि गिदिर जादों ना दिनै गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो अर्डार होग्रा जादों जों बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै दिनै न'खर साख्रि होनो होननानै हाजार हाजार मानसिखौ बियो लेक्सार होबोदोंमोन हाजार हाजार मानसिखौ दिनै खर' खावसे हनानै हाजार हाजार सान्दुं गोसायाव दिनै ट्रेन जथेनो होदोंमोन बोरो एबसुनि मानसिफोरखौ हाजार हाजार बेसेबां खस्थ' खालामहोदों माथो सासेबो साख्रि मोनाखै एबसु अफिसफ्रा गासिबो माराम खाजोब्बाय नुखोना नुदिया बेलाय प्रमद बर'आ लाजिखोना लाजिदिया बियो आरो दिनै मानसि बुनो आदेश होबावदों जोंनो प्रमद बर'आ जुदि गाव बे जुदि समस्यायाव जरित गैयाबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ नङाबा जों रायजो राजाया जिबनावबो मोजां मोननाय नङा आरो इउपिपिएलआव थानाय नङा बेखौ जोङो रोखा होननानै बुंखाबाय दिनै मानो बिसोरखौ एरेस्ट खालामाखै मानो दिनै मानसि बुग्राफ्रा सोरनिफ्राय 10,000 मोनखो निस्सय बुग्राफोरानो गावसोरनो फोसावनानै लादों बुनायनि थाखाय जों 10,000 मोनदों होननानै बुंबावदों गैयै मानसिफोरखौ मैया मानसि बुनो थांबानो जायोमोन 10,000 थाखाखौ जोंहा मोनदों जों बायदि 10,000 थाखाखौ मोनगौमोन होनबा बे 10,000खौ सोर होखो ना शिबराज बसुमतारिया होबाय ना माधव सेत्रिया होबाय ना प्रमद बर'आ होबाय बेखौ जोङो रावबो रायजो राजाया मोजां मोनाखै आरो गोजोननाय फैयाखै माब्लाबाबो बे जुदि समस्याखौ समाधानाव लाबोनो हायाबा दिनै प्रमद बर'खौ गुन्दा बाहिनी होननानै जों सानगोन आरो गुन्दा बाहिनी होननानै जों फोसावबाय थागोन आरो जोङो बे केसखौ एक्सेप्ट खालामाबा आरो खनसे दरना होबावनाय जागोन नोंथांमोननि सिगांनि मासिगिरिखौ बुसे बुनानै जाय बुग्रानि नाम ओंखारदों बेखौनो मासिगिरि खालामबाय नोंथांमोना बेखौ गनायगोन ना गनाया आसलथे मा जामारदों बियो मासिगिरि नोंथांमोननि बिफुरखौ बुनानै दा चेयारमेनखौ सोलायबाय जाय बुग्रानि नाम ओंखारदों बिथांमोननो चेयारमेन खालामबाय नोंथांमोना माबायदि गनायगोन ना गनाया जों माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया जोंनो माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया आरो गनायनो हाया जों माबोरै गनायनो बिथाङा हनै बुजानानै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों होनब्ला बियो माब्रैहाय गावसिनि जुदि मोनसे षड़यन्त्र गैयाबा बे जिरादा माब्रै दसेनो माबा चेयारमेनखौ सोलायनायनि माने माबा फैखो जोंनो बे ओंथिखौनो नांगौ नंगौ होनब्ला बे चेयारमेनखौ सोलायलाबायनो हानाय क्षमता दङ दिनै प्रमद बर'मोन नङाबा होमबा बे प्रमद बर'आ आदेश होआखैबा मा बिलाय
प्रमद बर'आ बियो हाजार हाजार गरिब गुन्द्राफोरखौ नायनो होननानै गामसा गानजों बायनानै सोरनि प्लास्टिक न' दं सोरहा प्लास्टिक न' गैया सोरनि न'आ माबायदि थिं बायनाय दं नामा बेखौ थाबायजों नायगिदिंबायदोंमोन बियो लाजिखोना लाजिदिया बेलाय बोरो माथो दिनै प्लास्टिक न'खौ नायनो रोङाखै बियो मानो लाजि रोङाखै बियो मानो नायनो रोङाखै बेखौ जोङो हाजार हाजार मोजां मानसि होननानै गामसा गाननानै बासुगाव ओरै बङाइगाव थाबायदिंबायदोंमोन बे प्लास्टिक न'आ सोरनाव दं सोरनाव गैया आं गासिबो मानसि खालामजोबगोन आं गासिबो साख्रि होजोबगोन होननानै दिनै बोरो बे प्लास्टिक न'खौ मानो नायनो हायाखै बे प्लास्टिक न'खौ नायालासेनो दिनै मानो मानसिखौनो अर्डार होदों बियो जों बेखौनो होनगोन अर्डार होदों होननानै दिनै आं होआखै होननानै मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ बियो प्रमद बर'आ दिनै आं मानसि बुनो आदेशि होआखै होननानै बियो फोसावनांगौ मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावहरनांगौ बियो जोंनो फोसावहरनांगौ नङाबा बेखौ गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो होननानै फाथायग्रा होननानै जों बेखौ जेब्लायबो पापि मानसि होननानै रायजो राजा एक्सेप्ट खालामगोन जोङो लोगोसे राहा लाजानो लुबैगोन जों राहाखौ लागोन जोंथ' जोंनि बुजानायनिखौ दिनै बिना पारमिसननि थाखाय बुनायखौ नंगौ खोथाखौ बुंनायनि थाखाय दिनै बुनायखौ जों मानो राहा नागिरा जों रायजोआनो रायजोआनो राजा दिनै सोरबा सरखाराबो रायजोनि खोथाखौ गनायनांगौ जायो प्रमद बर'आ मानो गनायनो हाया प्रमद बर'आ दिनै मानो गुन्दा बाहिनी मावदों दिनै मानो हनै साहा नर्थ इस्ट लाखाथायाव हनै दालां बेम दामलायनानै बियो अपेनिं खालामफैदोंमोन लाजिखोना लाजिदिया बियो दाबो रड गंसेबो होफैनो हायाखै बियो दाबो बेसेबां असान्ति हनै लामा थाबायनो ना बे माबाया जायाखै नामा दाबो सेंसनानो फैयाखै नामा प्रमद बर'निफ्राय जों रायजो राजाया दाबो रावबो अननाय आइबिएस फैसा मोनाखै दख'ना गांसे मोनाखै सोरबा गैयि मानसिया गोनाङासो लागासिनो दङ लाबोगासिनो दं जागासिनो दङ दिनै सुबराज बसुमतारिया बिपिएफ सरखारावबो थानानै हागौ जानानै बियो दावराव खालामोमोन आरो दिनै इउपिपिएल सरखाराव थांनानै आरो दिनै बिना पारमिसन सैथो खोथा बुंनायखौ दिनै बुख्रुब सुख्रुब गुन्दा बाहिनी खालामबावदों नंगौ प्रमद बर' आरो माधबआ जरित दं होननानै जों रायजो राजा सानदों आरो जोंनि गामिनि रायजो राजायाल' सानाखै हागौ इउपिपिएलआ रावबो मोजां मोनाखै गोजै दिनै बे खेथ्रआव दिनै बे समस्याखौ माबोरैहाय समाधान खालामनांगौ सोरबा गुन्दा बाहिनीनि थाखायल' ख्र' थाखा होनानै बाहाय समाधान खालामनानै ख्र' दोनखोमानायल'जों जानाय नङा जों होनबा रायजो राजा पाब्लिकफ्रा थैनोसै नामा गैयि मानसि थाखा फैसा गैया थैनोसै नामा प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय थाखा होनानै बुहोनाय अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुङाखै बे दायाव आं जरित गैया होननानै जुदि मिडियानि गेजेरजों फोसावाबा प्रमद बर'खौनो जोङो जेब्लायबो गुन्दा बाहिनी होननानै जों एक्सेप्ट खालामगोन राजायाबो गनायगोन गासिबो गनायगासिनो दङ जों बेसेबां हागौ खस्थ' खालामबोदोंमोन हागौ आसार सावन भाद्र आसिननि सान्दुङाव जोङो ट्रेन जथेदों दिनै बै समाव आंहाबो मेम्बार फैदोंमोन हिनजाव मानसिनो दिनै पावार होआ होननानै आङो मेम्बारनिफ्राय होखारजादों इउपिपिएलनिफ्राय आङो मेम्बारखौ मावनो मोनाखै प्रमद बर'आ खोनाहैदोंना खोनाहैयाखै बेफोरखौ मानो दिनै इउपिपिएलआव हिनजाव मानसिया होनबा पावारखौ मोना होननानै जोङो हिनजाव मानसिया मिथिगौ आरो दिनै प्रमद बर'आ गुन्दा बाहिनी मानसि बुनो फाथायग्रासो जादों मिडियानि गेजेरजों जोंनो थाबैनो नङाबा नङा समाधान जानांगौ आरो बे समस्यायाव बेसेबांबा गिदिर बुग्लिजानाय बिना पारमिसनाव बुग्लिजानायखौ दिनै जोंनो बे केसखौ मोजाङै मोजां आरो एरेस्ट खालामनांगौ जोंनो न्याय नांगौ